जोंना आलासिफोरा सौफैबाय बै थांलाय खानाय बायदि मोनो आरोना आच्छा आच्छा बेनि आब'आ नोंसो आंबो नायबाय थायो बेखौ फेसबुकाव औ दे आब'आ बुंसै जोंबो गोबावजोंसो खनसे फैयोना जोंजोंबो लाबोनोसै दे गुमै जागोन जिरायथ' दे रायजोनि गुमै रायजोनि गुमै सावदों थुदोंमोन बावबाय सिथाव सावदो रायजोफोर लाहार फाहार खालामगासिनो लावसायाबो मोजांखा मोनसे ओरै दोनदो टेबोलखौ मोनसे बैथिं दोनदो नादियाबो दावलादो दे खोनाबा दे बेयाव दैदो बेयाव बाव दोनबानो हाबलांनायखौ बेयाव दोनना होबानो हाबलांनाय जाबाय जा मोजां दा बाव दाउफोर हांनो जाबाय जाबाय आरो बनखौनो अरसिखांबाथाय जाना जायो दाउफोर हांनो औवा बनफोर दंला आरो बे 아무 사는 자는 이런 이거 뭔지 고타올 라보데 जासाबदो दे बानलुखौ जागोन माबायदि संखोथाय संग्राफ्रा आंथ' मोनसे संनो मोनाखै जानायदो जानोसै जाग्रोदो गुमै जाबायबा जाबाय जोब्बाय लाखाले गोथाव जादों ने गुमै खृष्टमासआव जादो गोरान नङाबा मोजां नङा थांग्रा बिजन ओइ बिजन मैया सानाव जानाया फेरेंगाव जानाया गुमै दालि भुटाननि आलासिफोर फैगासिनो दङ ए दा फैगासिनो दा भुटाननि थांफैगोन साबा नामा मोनथिला एसे गेथांसो जाखोना माखो गावसो मोनथिगौ दलद ला जाबाय बे मोजां होदो बै मोनसेजों होदोलाय डेन्जारखा केमेरामेनना 인자그라 फंबाया सानैबो खेबना होनांगौ हनै बैजों होदो एबार दलद गावहाबो थाफा फैनो हायोमोन दा जों केमेरा ओंखारग्रा नङा इसोरानो केमेरानि बानायाखैबा दलथा टाइम लायो र' हाया मेगनाव जाया बारा नायजानो मोजां मोनबाय आब' लोगो मोननानै दे लोगो मोना खुसुमबाय मेदाम मायाव गोजांनायाव खस्थ' मोनबाय गोजांनायाव होनदां